आङो जोंनि नैबे बर'नि पर्टेल चेनेल नायग्रा रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरदों। जोङो गाबोन थामहिनबा 28 मे 2023 बे सानखालि जोंहा रुनिकाटा सान्थिपुर समबाय समितिया मोनसे BOD गोदान कमिटि दानो थाखाय सोद्रोमा सायख'नायनि मोनसे भट खुंनो थांगासिनो दं आरो बेयाव जोंबो केन्डिडेट हिसाबै बाहागो लादों, बिजाथि हिसाबै जोंबो बेवहाय बाहागो लादों। आङो बेयाव बिजाथि हिसाबै गोदान BOD फैनांगौनि थाखाय बा गोदान सोद्रोमा फैनांगौनि थाखाय माखासे खारन दं, बे खारनखौ आङो बुंनो लुबैदों। दा जोंनि रुनिकाटा सान्थिपुर समबाय समितिया दिनैसिम 50 बोसोर जाफैबाय, गोलाव सम बारबोबाय। दा बिनि गेजेराव जोंहा गोबां सुबुंफ्रानो बेखौ सामलायबोबाय, नाथाय फैयै फैयै दिनैनि मुगायाव जोङो नुदों मुगाजों खाब जानानै सामलायनाय बे कमिटिया बेबायदि जायाखै। नंखायनो गोदान जोलैया बेवहाय बाहागो लानानै जोङो गोदान निति आरो गोदान माने सान्थौनि गेजेरजों गोदान पलिसिनि गेजेरजों जोङो हाबा मावनो होननानै जोङो बिजाथिफ्रा बेयाव आग बाग लादों, बाहागो लादों। जों जोंनि टिमा इयां गोजा, मेक्सिमाम इयां गोजा, मानोना जोंनि साननाय हनायाबो गोदान मोनसे मडार्न जागोन, इयां जागोन। दा आं बेवहाय बुंनो लुबैदों दिनै गोजाम BODआ माने जेरैबायदि सिस्टेमजों सोलिदों जे माने जोंहा समबाया एपेक्स बेंकनिफ्राय जे KCC लन लाबोयो आरो बे KCC लनखौ आबादारि कमिटि दानानै होनानै बिनि थ्रुयै रानसारनाय जायो। दा बेवहाय जों नुदों गोबां माने जेरैबायदि बेंकआ सुद लायो बिनिख्रुइ माने अभार मोनसे सुद लानानै दिनै आबादारि आफादा माने जोंनि रायजो राजानिफ्राय फैसा आदाय खालामनानै रां जाख्ल'नाय बेखौ जोङो नुबाय थादों। बियो जोंनि रायजो राजानि थाखाय बा जों शेयार हल्डारफोरनि थाखाय बियो गाहाम नङा। जोंनि शेयार हल्डारफोरखौनो सोबख'नाय जोङो बेखौ नुदों। ओंखायनो जोङो बिनि उल्थायै जों खामानि मावगोन। मानोना जोंनि थांखिया नैबे बिथांमोना जेरैबायदि रांखान्थि खामायनायाव सुद हरनायनि गेजेरजों बा बिथांमोना लन हरनायाबो ओरैबायदि मोनसे मानसि बासिनानै हरनाय जों बेखौ नुदों। जायफ्रा मोनथावथाव, जायफ्रा जेनुइनलि आबादारि, जायफ्रा जेनुइनलि बिजनेस मावग्रा, जायफ्रा माने जेनुइनलि माने खामानि मावनो थाखाय लनखौ बियो, बै मानसिफ्रा मोनाबालानो नाङा फाङा जायफ्रा गावसिनि सिना जाना, जायफ्रा गावसोरजों लेनदेन दं, माने मा होनो गावसिनि आंगोनि मानसि, बै बिथांमोननोल' लन हरनायखौ जों नुदों। जोंनि गरिब गुन्द्राया लन बियोबा माने नाखस खालामजानाय बे जिनिसखौ जोङो नुदों। आरो थांनाय जे बेवहाय जों नुबाय देग्लायनि जे लन हरनाय माने गरिब गुन्द्रायासो जिहेथु लन माने लानो हास्थायो। दा बेवहाय फर्म गांसेयाव 2500 थाखा लानायखौबो जों नुदों। मानोना लन लानो थाखाय जे फर्म बख'यो बेवहाय 2500 फिस लानायखौ जों नुदों। दा बेफोरखौ जों साबजायाखै आरो बे जोंनि थाखाय शेयार हल्डारफोरनि थाखाय मोजां नङा। ओंखायनो जोङो दा गोदान जोलैया जोङो सानदों जों माने बेफोरखौ जोङो सोलायगोन आरो जोङो मोनसे गोदान थांखिजों जों खामानि मावगोन। बिथांमोना फैसा खामायनायनि खामानिखौ मावदों थिग, नाथाय फैसा खामायनायजों लोगोसे जोंनि बे शेयार हल्डार मानसिफोरखौ डेभेलप खालामनायनि थाखाय खुनु बिथांखि लानानै हाबा मावनायखौ जों नुवाखै। ओंखायनो जों सानदों गोदान जोंनि यां जोलैफोरखौ जायफ्रा आबादारियाव इन्टारेस्टेड, जायफ्रा बिजनेसआव इन्टारेस्टेड, बिथांमोनखौ जोङो जोंनि थुबिल, जोंनि समबाय समितिनि जे थुबिल रां, बे थुबिल रांजों हेफाजाब खालामनानै जोङो बिथांमोननि माने केरियाराव बा बिथांमोननि लाइफआव जोङो बिथांमोनखौबो पार्सनेलि जौगानाय लाबोनो जोङो नाजागोन। आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि समबाय समितियाबो प्रफिटखौ जोङो लाबाय थागोन। आरो इन्टायार जोंनि समबाय समितिनि बाउन्डारिनि सिङाव थानाय जोंनि शेयार हल्डारफोरखौ जोङो साफा साफा माने गोख्रों सुबुं बा गोख्रों न'खर दानो हानायनि बा गावखौ फसंनानै लानो हानायनि खाबुखौ खालामनानै होनो थाखाय जों सिगांदों आरो बे बिथांखिखौ लानानै जों हाबा मावगोन। ओंखायनो खावलायबाय जों बिजाथि जानानै जोंनि गासै शेयार हल्डार रायजो राजा नोंथांमोनहा बे माने गोजाम बडिखौ सिफायनाय आरो गोदान बडि दानायाव बा गोदान सोद्रोमा सायख'नायाव जों माने फिथाइ सामथाइनि सावगारि लानानै जाय बिजाथिफ्रा गसंदों जों मोनसे टिमनि जाबाय आरो बे यां टिमखौ जाहाथे माने सायख'यो, फिथाइ सामथाइनि सावगारियाव भट होनानै जोंखौ माने देरहासार खालामो
आरो जोंनि टीमनिफ्राय जोङो चेयारमेन दानाय भाइस चेयारमेन दानायाव हेफाजाब खालामो। बिनि थाखाय आङो रायजो राजा साफ्रोमनिसिमबो खुलुमनानै आङो खावलायहरबाय भटखौ जाहाथे बयबो होफैयो आरो भट होनायनि खान्थिखौ माने जोंनि मानसिफ्रा फोरोंबाय थादों आरो आङो दिनै बिनि गेजेरजोंबो फोरमायनो लुबैदों मिडियानि गेजेरजोंबो भटआ मोनथाम केटागरिनि जायोमोन। जोंहा बे बिअडिआव मोनथाम केटागरिनि सिट थायो। मोनसेया जाबाय आनरिजार्भ, मोनसेया जाबाय एसटि आरो एसिनि थाखाय सासे रिजार्भ आरो मोनसेया जाबाय अमेन रिजार्भ, बेवहाय सानै थायो। दा बेनि गेजेराव जोंहा एसटि रिजार्भेशना जोंनि हान्जाया अलरेडि देरहानानै थाबाय कन्टेस्ट गैयैयाव। दा मोननै केटागरिनि इलेक्शना बा भटआ जानो थांगासिनो दं। बेवहाय आनरिजार्भआव 12 जन आरो अमेन रिजार्भआव सानै बेयो भटआ जागोन। दा बेखायनो आनरिजार्भआव जाहाथे 12 जननि बारा भट होआलाबानो माने खालि 12 जनल' होयो बा 12 सानोल' भट होयो आरो जोंनि फिथाइ सामथाइया बेयाव 12थाल' दंखायो। बेखायनो बे फिथाइ सामथाइयाव थुजोबबानो जोंनि भटआ राइट जागोन। आरो अमेन रिजार्भ जे आइजोफोरनि रिजार्भ बेवहायबो सानै सिट दङ, मोननै सिट दङ, बेवहायबो जोंनि फिथाइया थाइनै दं। जाहाथे थाइनैनि बारा थुवा, बेवहाय थाइनैल' थुनानै जाहाथे जोंखौ देरहासार खालामो बा जोंनि केन्डिडेटफोरखौ देरहासार खालामनानै होयो, आं बेखौ खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। गासै जोंहा जोंनि बे केन्डिडेट्सफ्रा 14 जन दं, 14 सा दं आरो जोंनि फिथाइयाबो 14था दङ। बेनिखायनो गासैयावबो मोनफा मोनफा सासे मानसियानो जिहेथु 14 सानो भट होनो मोनो, बेनिखायनो सासे मानसिया 14था भटआव थुनो बा 14था फिथाइयाव थुनो थाखाय आं खावलायबाय। जाहाथे गासिबो फिथाइयावनो थुजोबनानै भटखौ होयो, बिनि थाखाय आङो गुरै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।